गाव थांनो नागिरदों बङाइगाव मा जायगायाव मा जायगा होनोमोनलाय बङाइगाव मा जायगायाव होननो रोङा आंनो जानो फैया वाटार पार्कआव थांनो नागिरदों रेडि जाबाय नै वाव सस्रमाया सिखावफोर हमग्रासो नोंथांमोना जोंनि वाटार पार्कआव थांनायखौ बेनो जोंना गारिया दासो थांनो नागिरदों गारियानो दासो फैदों गारिखौ लालायसोरा एसे मिनिनो थैनोसै आं खारबाय दासो दिलाय दासो कालार गोमोन अबाव थाङो मा गादों आदाना दलरजों थाब्रा फाइनालि जोङो दा नै बिजनि मोनफैबाय ओमफ्राय नै बिजनियाव सासे बिनानावाबो गाखोबावबाय आरोना ओमफ्राय दा बै ससेयाव सासे गाखोबावगोन आरोना सासे लोगो दंबावो नालाय नायलांबाय था ओमफ्राय नै जोंना बेरायग्राफोरा गथ'फोरा जा गिदिर गिदिर आरोना माथो खालामनो बन्द' मोननाय एसे बेरायना फैनो दाफ्रालाय बिराद गिदिर गिदिर गोजा गोरलै गोलाम थानोसै जोंना मोनफैबाय जोङो दा नै बङाइगाव पार्कआव माने वाटार पार्क होननायखाय एक्सट्रा बेलेगाव बानायबावदों सानदोंमोन आरो ओमफ्राय बेयावनो आरोना बेयावनो बानायदेरदों बे पार्कआवनो थ' बिदिब्ला नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आं फुरा देखायलांबाय थागोन आरोना केमेरामेना ओमफ्राय आं आरोना नै मालायफोरखौ खेबग्रा टिकेट काउन्टाराव थांसै जोङो दा टिकेट लायनोसै आरोना ओइलाय टिकेट काउन्टारा टिकेटखौ सोंना नायनोसै र' बेसेबां लायो बेसे लायो सासेयाव नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाबो सोरबाफोर नायफैनो गोसो दङब्ला बङाइगाव पार्कआव सिङाव हाबफैबाय जोङो ओमफ्राय मा दङ दा नोंथांमोनाबो नुलांसिगोन नै हाबनाय लोगो लोगो जाय फाराफारि गथ'फोराथ' बबेजों थांखो नुस्लाबासैनो आरोना मालाबानो हनै सयिङाव थांनानै गाखोहैजोब्बाय गोसोखौ दिनै बिराद खुसि मोनदों आरोना जायगा बेरायफैनो मोननानै न'आवलाय बेसेथो थाबाय थानो आरोना गथ' गथायफोरजोंलाय सामफ्रामबो टाइम स्पेन्ड खालामबाय थानाय
जोङो दायो ना नायनो हाबफैबाय आरोना। एकुवारियाम ना मा होनोथाय आं बारा मोजां मिन्थिलाय लाङासै। ओमफ्राय नै मा रोखोमनि ना दङथाय बेयावहाय गोबां रोखोमनि ना दङ आरो माबा गल्डेन फिसनो माबा फिस जि मोजां ना दङ आरोना। नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाबो। देखायजोबनो हायाब्लाबो आं जा एसे हायो बेखौनो देखायलांगोन आरोना। नामाथ' गावबा गाव नायाव लिरनाय दंखाजोबो, ओमफ्राय बेफोरखौ देखायजोबनो हाबाय थायाना, माने बहुद भिडिअ'आ गोलाव जागोन आरो बेखायनो आङो देखायजोबला बुंजोबला आरोना। ओमफ्राय नै नायबानो जाबाय मा दङ। ओमफ्राय नै गथ'फोरखौ नायलाय बिराद एक्साइटेड जानानै दंखायोमोन आरोना। बिसोरो सिगांनिफ्रायनो बुंबाय थानाय, माने वाटार पार्कआव बेरायनो लांगोन होननायखाय बिराद खुसि जाबाय थाखादोंमोन आरो। ओमफ्राय नैबे नाखौ नायलाय मा ना होनोथाय बेखौ आं मिथिला। ओमफ्राय इनि गस्ला गाननायथां माथां नुयो आरोना नाखौ। जि सुन्दुरि नुखायो आरोना रियेलाव नायबा नै। बिबारफोरा नायलाय हनै जा मोजांखा। भिडिअ' लाजोबनो हाला आङो, एसेहाय लालांबाय थानोसै नुनायखिनिखौ मोखांखौ। बेरायनानै फैबाय जोङो, ओमफ्राय दा नै दुगैनो थांगासिनो दङ आरोना। बिराद सान्दुं गोसामोन नालाय फुरा गोलोमफ्रुजोब्बाय। गथ' गथायनि खस्थ' मोनलाबायबाय आरोना। दुगैनो होननानै फैनायानो आनलाकि, फुरा बन्द' गोजासै गेटआनो नै। सोरबाफोर फैनो गोसो जायोबा दाफैथ' आरोना, माने बैसागुनि उनावसो खुला खालामफिनगोन जाहैबाय। गथ'फोराथ' फुरा आसा थाजोब्बाय आरो दुगैनो लुगैनानै फैखानायमोन नालाय। थांनाय समाव थांबाय खुसि फैनाय समाव दायो नै फुरा मुड अफ जाबोजोब्बाय आरोना। गासिबो गथ' गथाय मेंजोब्बाय आरोना। नै थ' बिदिब्ला लोगोफोर भिडिअ'खौ बेखिनियाव दोनथ'नोसै। बाय बाय, टाटा।